माइयो हे मा होनोमोनलाय बिबान बिबान बाननायनि नैबे ओरै नायनां अ नै दैखौ सोबा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय स' दिनैनि भिडिअआनो जाहैगोन ना लोगोफोर आं सिगाङाव ब्लगाव होबोखांबाय माने माइरं जावनायनि ब्लग होदोंमोन रायजोफोर ओमफ्राय बे हाबायावनो आङो दिनै थांनानै नायहैगोन हाबाया जाथ'वाखै 12 थारिखआवसो ओमफ्राय दा हाबानि लाहार फाहार खालामगासिनो बायदिसिना मावगासिनो दा ओमफ्राय बे मावनायखौ आं नायहैगोन आरो मा मा खामानि जाखो बेसेबां आवगायखो बेखौ थांनानै आं नायहैनो नागिरदों ओमफ्राय स' बिदिबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो फैबाय ओमफ्राय बानायगासिनो टेन हाउसआ ओमफ्राय गोबां आलासिफोरबो दंफैयो आरोना गारिया ओमफ्राय नै बानायगासिनो दाबो जेबो माबा जाथ'वाखै जाहांहां दंबावो साननैसोल'सै आरोना समबारावनो लायगोन नालाय ओमफ्राय बिदिनो लायनायजों जाबजों ग्रोब जासिगोन हाबाजों जाबजों बानायगोन ओमफ्राय नै इसरा दासो ओंखाम जादों ओमफ्राय आलासि आरि बुहुद गोबां आलासिफोर फैदोंमोन आरो रायजोफोर खामानि मावलाबायनाय नालाय ओमफ्राय जानो सोलाबैखाय नै दासो ओंखाम जाबाय आरोना बेलासिथारबाय बेलासिनि 4थासो जाबाय ओमफ्राय दासो ओंखाम मोनजादों आरो बिसोरो दासो जागासिनो नै रायजोफ्रा खामानि मावगासिनो आरोना सिलहायाव ओमफ्राय पेन्देल बानायगासिनो पेन्देलना सायना होनांगोनथाय ओमफ्राय बेखौ बानायगासिनो आरोना ओमफ्राय थालिर बिलाइनि आरो ओमफ्राय थङाबो थं गायनायाबो गासिबो थालिर बिफांनि आरो गोदोनि हाबा बायदि आरो मानो होनोबा गोदोनिखौ बावनानै थाङाखै आरोना दाबो गोसोआव दं ओमफ्राय बेनि थाखायनो गोदोनि बायदि नियमै बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय गोदोथ' हाबाया बेफोरबायदिनो गोजामोन गासिबो थालिर बिलाइनि सायना बानायोमोन ओमफ्राय दा बेखौनो बानायबाय आरोना मानो होनोबा सिगाङावनो बुंबोखादोंमोन दाहालनि हाबायाव थालिर बिलाइजोंसो हाबा खुंगोन थालिर बिलाइ होनानैसो सायना बानायनानै हाबा खुंगोन होननानै बुंबाय थादोंमोन ओमफ्राय बेनिखायनो दा खालाममारबायबो आरोना ओमफ्राय मानो होनोबा गोदोनि नियमफोरखौ बावनानै थांजोब्बाय मानसिफ्रा ओमफ्राय बेनिखायनो बुरखांनाय जाहैबाय आरोना ओमफ्राय दा सिलहायावल' बानायदों ओमफ्राय बाखि रिसिपसन खालामगोन जायगा ओमफ्राय लामा बायदिसिना ओंखाम जाग्रा आरिफ्राव गासिबो टेन्ट हाउसनिफ्रायनो बानायजोबनाय जादों आरोना Pardon. Haban kaman mamunaya. Moजां नुदों नालाय Oh. नालाय Moजां नुदों ब्रा. Moजां नुदों. मोजां नुथारदोंथ' बरिया. बरिया माने गोदोनि नालाय ओमफ्राय गोदोनिखौबो बावहोजायाना गोसोखांनांगौ जायो नेरसोन आरो बेयो नों आं सासे सानै गोसोखांबासो नेरसोना थालाङोना नैबे थालिर बिफाङाव आर'नाइ फाननानै साजायबावगोन लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' गासिबो खामानिखौ मावजोबनो हायाखसै आरो समाबो दंबावो गाबोन सानसे सम दंबावो बेयावनो गाबोनहालागै मावहैसिगोन आर'नाइखौ गाबोन फाननानै होसिगोन नुलांबाय थागोन उननि ब्लगाव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोरैहाय जानाय लोंनायखौनो ओरैजाय खालामनाय जादों ओमफ्राय बेखौबो मावगासिनो मावनो हाजोबाखै ओमफ्राय गाबोनहालागै बेयो क्लियार जाहैसिगोन ओमफ्राय बिदिनो आरो जायगाया बेखिनियानो जागोन लोंगोन ओमफ्राय दिसंग्रा ओमफ्राय नै बिराद मोजां बुस्थु बानायदों नैथिं मोनसे आयौ मा माइयो मा होनोमोनलाय बिबान बाननायनि नैबे ओरै नायनां अ नै दैखौ सोबा नैयो बेखौ दोखौ सोगोन आरो ना बोरैजाय देनाय बानायनाय इदि सोगोन इदि सोनानै लांनांगौनो वा नै बेयो बिबान बाननानै लांगोन आरो बेखौ हिनजाव गोदान लागोनाव बेबायदि हेबग्राफ्रा जा देन्जार दंखायोहाय जों गामियाव नाहरदो नुवाखै गाखोलायनानै हेबदों
गाखोलायनानै हेबदों बरिया ओमफ्राय नैबे एक नाम्बार हेबनायाव जा बिहावसा ओमफ्राय सोरनोबा मालाबा हिनजाव गोदानफोर लायनायाव बिबान बाननायाव बिदि हेबनांगौ लागा दंबा लांफैनो हागोन लांफैनो हागोन ओमफ्राय नै ओरैहाय रिसेपसन आरोखि आरो बेयाव हिनजाव गोदान हौवा गोदान थागोन आरो आलासिफोर जिरायफैगोन ओमफ्राय नै ओरैहाय लामाथिं थांलाय फैलाय Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night.